ไม่นวลเลย เดี๋ยวว่ามากาขลังไหน하저 그거 자, 그거 좀 돼? Cahaya सौफैनायाथ' सौफैबाय अबेबा जायगायाव बिराद मोजां जायगायाथ' मोजां मोनो गोरान ओंखारनांगोन दे मोजां मोनदों ओरै थांजागोन थांजाया जादों जा नायलाय समायब्रा बिराद ने गैला जों फासि जानायलाय दाबसे गोदान जायगायाव आवगायलायबाय बबेबा टाइम लागोन जों गाखोलांनो नै बेखौल' लोंहैगोन गैयालै जोंहा लाना फैग्रा बोखोग्रा हारसिं हारसिं थाबायनांगासिनो दं लेन्डस्लाइड जाबावो गारिया ब्रेक मोजां जानांगोनलै थांफिननो गारि लाबोनो हायालै जानला मोनला अखा बोथोर ना दा थिखिनिसो लांनाय गावसो अखा बोथोर नाबा हागोन दा खुनु रिक्स होनो हानाय नङा आथिङा रंजोब्बाय दुखोनाय सेस मोनजोब्बाय गोबां गाहायाव थाहैबायबो बावखुंग्रियाव बेनिख्रुइ गाज्रिसिनबाव बेथ' बै लामा मोजाङावसो थाबायबावनाय अन्थाइ गोजा
थाथारला ना नेक्स्टआव लांफानांगोन बेखौ सोर सिमेन्ट बाला लाबोनानै बेयाव बिदि लुफैखो गोजौआवलाय I'm tight. लामायाथ' डेन्जार गोजौआवबो डेन्जार खनसेनो गोजौजों नामा खस्थ'सिन जागोनदां गोजौजों नाथाय मोनफैबाय दाबसे गोदान जायगायाव ओरैजायबा मा टाउन गोलैखोनोसै बैयावनो थांगोन जों होनदो माथो बिराद साइज नुहुरो ने गोजौआव बार नाङा नामा आं मोनलै दिनै गैया dua दै लोंहैनाय लोगो लोगो दम जाहैबावदों बिराद दै लोंनाय लोगो लोगो सिथ' मोननो जादों